रिंगायाव जोङो बिमा माइनावनि जि मुसुखा फज'नाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावबाय। दा बेयाव बिमा माइनावनि आर'ज सोलिबाय थादों। जोंहा बेयाव मोनसे नेमखान्थि दङ जे बाथौ धोरोमारि जि नेम, बे नेमजों जोङो बिमा माइनावनि मुसुखाखौ बोसोरै फज'यो। एबारबो फज'दों 53थि बोसोराव। जिहेथु थांनाय बोसोरनै कभिड प्रट'कलनि थाखाय जि श्री श्री लोक्षि फुजा, बे फुजाखौ खुंफुंनो जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय सुबिदा मोनाखैमोन। एबार रायजोफ्रा खोब गोसो होनानै ओंखारबोदों गाजा गोमजायै आरो मोजाङै सिगांनिख्रुइ साबसिनै बिमा माइनावखौ सिबिनो थाखाय जोङो थाम थिम खालामदों। जोंहा ओरैनो हाबाफारि महरै सिगांनि सान हिसाबै दिनै 9 अक्ट'खालि जोंहा बिमा माइनावनि मुसुखा फज'नाय आरो बिमा माइनावनि आर'ज, बे आर'जआल' सोलियो। दिनै गुबुन आयदानि जेबो हाबाफारि जोङो लाया। बिमा माइनावनि आर'जआवनो दिनैनि हाबाफारिया जोबो। बेनि अनगायै गाबोननिफ्राय जोंहा सानब्रैनि जिहेथु हाबाफारिया जागोन 9, 10, 11 आरो 12 अक्ट'बर 2022। जोङो गाबोननिफ्राय जोंहा हारिमुनि गुबुन गुबुन आयदानि बादायलायनायफोर जोंहा जागोन। बेलासिनिफ्राय बे आयदाफ्रा जोङो जागायगोन। हारसिं मोसानाय, जेवजा मोसानाय, हानजा मोसानाय, सावगारि बोनाय, बिनि अनगायैबो गोबां ओनसोलनि जि देंखो रोजाबगिरि आरो मोसागिरिफोरनि अपेन मोसानाय जोङो नायगोन। जोंहा खोब गाजा गोमजायै जोङो एबार मोनसे बिराद गिदिर मोनसे मेला जोङो लाबोदों। बे आनन्द मेलायाव जिहेतु थांनाय 2 बोसोराव ओनसोलनि गथ' गथायफ्रा रंजानाय बाजानाय, बोराइ बेन्थ' रंजानाय बाजानायनि मोनसे खाबु मोनाखै। जिहेतु जोंना खोब सिं ओनसोलनि रायजोफ्रा रायजो जानाय, आसाम नागालेण्ड सिमायाव थानाय नैबे ओनसोलनि रायजोफ्रा, गतिके मोनसे रंजानायनि खराग होनो थाखाय जोङो फुजा कमिटिया मोनसे मेलानिबो जोङो थाम थिम खालामदों। बेनि अनगायै जोंहा फ्राय बोसोरै जोंनि नैबे जायगायाव 500सो दखान होग्राफोर स्टल जोंनाव फैयो। एबारबो फ्राय 500आनो स्टल जोंहा दङ। खिन्थु गुबुन बोसोराव जिबायदि जायो, एबार अखानि थाखाय दिनै 9 अक्ट' जाबाय, अखानि थाखाय जोंहा माखासे खामानि मावनायफ्रा एसे डिले जादों, लासै जादों। खिन्थु जोङो आसा खालामदों गाबोननिफ्राय जोंनि बिमा माइनाव बा लोक्षिनि जि मुसुखा बेखौ नोंथाङा देग्लाय दान होबा जों मोजां मोनगौमोन होननानै बिथांमोननि खावलायनाय बादियैनो आङो दिनै थेलेबलेबबाबो बिथांमोननो बे दानखौ आं होफैदों। आरो गावखौनो आं गोजोननाय मोनदों जे बियो बे आपार आसामनिनो बे गलाघाटनि तिलिसालाव जानाय श्री श्री लोक्षि फुजा बा माइनाव फुजाया दिनै जारिमिनारि जों बुंना लानो नांगोन। आरो बे जारिमिनारि बे थावनियाव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बा नागालेण्डनिफ्रायबो, कार्बि आंलंनिफ्रायबो, जरहाट बादिनिफ्रायबो बेयाव लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव गुबुन गुबुन राव फोलेरनि मानसिफ्राबो बाहागो लाफैयो। आरो आं मिथिनायाव बेनि सामलाय आफादा बेयाव माने दखान गला होनो थाखाय जायगा होख'नो हायि बेबादि मोनसे थासारिया बेहाय सोमजियो। आरो बेयाव आं दिनै बिथांमोननि हांख्रायनायाव बेनि जितु दरजा माने बेखावजेननाय बा जोंनि माइनावखौ गायसनजेननाय बे हाबाफारियाव आलासि महरै थानो मोननानै गोजोननाय मोनदों। बेनि थाखायनो आं सिजुपानि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोन आरो खुंफुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर जासियो। आरो जाय बिथांमोना दिनैनिफ्राय 53 बोसोरनि सिगाङावनो बे बाथ्राखौ साननानै बिमा माइनावखौदि जोंनि बर' माहारिया बा गुबुन गुबुन फोलेरनि बा धोरोमनि मानसिया बेखौ दोहोननि मोनसे मुसुखा महर बा ऐतिह्यनि मोनसे प्रतीक होननानै गनायनानै लाबोदों, बेखौ सिबिबोबाय थादों। जोंनि न'खर संसार जानायाव जाहाथे धन दौलता आबादफोरा जाहाथे फिथाइ सामथाइफोरा मोजां जायो, बेनि थाखाय आं बे हाबाफारियाव बिदि बाहागो लाफैनो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों। आरो मोनसे बाथ्राया जितु मेसें बोथोर होननानै दा बे बोथोरखौ बुंनाय जादों, बे मेसें बोथोरखौनो इसोरा सायख'नानै लादोंमोन जे मेसें बोथोरा जेसेबांखिनि जोंनि बोथोरफोर दङ बोसोराव, बे बोथोरफोरनि मादावनो बिखौ रानि होननानै सायख'नानै लादों। आरो बे रानि बोथोरावनो गेलेनाय, मोसानाय, मुसुरनाय, फुजा बायदिसिनाया बे बोथोरावनो मोजां जायो होननानै सायख'ना लादोंमोन। बेनिखायनो भादर दान जोबनायनि लोगो लोगोनो आसिन दान हाबनाय दिना जितु बिश्वकर्मा फुजा, बेनि उनाव दुर्गा फुजा, बेनि उनाव दा लोक्षि फुजा फैबाय, माइनाव फुजा, बेनि उनाव काति गासा, कातिक फुजा, बेनि उनाव कालि फुजा, बेनि उनाव राज फुजा,
माने दिपावली बेबादिनो बे